तो हेलो गाइस गिबि-गिबियाव नोंनि BM Vlog YouTube चेनेलाव गासैखौबो फिनसे आरोबाव बरायना लाबाय आरोना मानो होनोबा आं दाखालिसो भिडिअ हेगारथारनो मोनाखै आरोना गाइस मानि थाखाय हेगारनो मोनाखै होनोबा माने आं जेरावबो बेरायनो मोनाखै आरोना दासाननैसो मानो होनबा बेस्थ' जानानै खामानियाव गाइस नोंथांमोना गाज्रि दामोन थेवबो आं नोंथांमोन नेबाय था इ साननैसोनि गेजेराव माने आंनिया खामानिया जोबोबा माने आङो बबेबा बेलेगाव बेरायनो सानदों आरोना गाइस नोंथांमोना साननैसो माने नेक्स्ट एबार मान्था थांथारगोन बायदि मोनदां गाइस नोंथांमोना बे मान्था बारोबा माने नेक्स्ट भिडिअआव थाब-थाबैनो लोगो मोनगोन आरोना गाइस आं दाखालिसो भिडिअ लाबोनो हायाखै बेखिनियानो गाइस बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव आङो दसे सम नुजाफैबाय आरोना गाइस गाज्रि दामोन नोंथांमोना नेबाय था आरोना दासाननैसो गाइस बहुद प्रब्लेम जादों आरोना एसे गुजुनायबो जाना दङ दासो एसे हामबाय गाइस आं आगोलाव खालामखानाय भिडिअबो दङ बेखौनो आं होनोबो मोनाखै आरोना माने टाइम मोनाखै गाइस एसे बेस्थ'आव दङ नालाय बेखिनियानो माने साइडनि भिउखौबो नुदों नाय जोंनिखिनिखौबा बरिया जाना दङ आरोना इजाबो माइ गायखांबाय इजाबो माइ गायखांबाय बरिया मोजां जाना दङ आरोना नोंथांमोना थाब-थाबैनो भिडिअ लाबोगासिनो आङो गाइस नोंथांमोना वाइट खालामदो साननैसो आरो नोंथांमोना बावनाङा दे गाइस माने भिडिअ फैथाराखै होननानै सिनायाल'सो दाना सोरलै बेलाय मा खावब्ला सिबला होननानै बिदि आरोना गाइस आंखौ नोंथांमोना सापर्ट होलांबाय था आगोलाव जेरैबायदि सापर्ट होदों बेफोरबायदिनो सापर्टबो होलांबाय था भिडिअ होनो मोनाबाबो थ' गाइस बेखिनियानो आं दिनै बेखिनिखौनो होननानै भिडिअखौ लाबोनो होननानै आङो दसे सम फैदो आरोना गाइस बाय बाय गाइस नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैखांदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना हो आरोना गाइस आं आगोलाव खालामखानाय भिडिअखौ दा साननैसोआवनो होगोन थ' बाय बाय गाइस